गावनि हेंथा हान्जानि केन्डिडेट सुद्ध बसुमतारी बिपिएफनि खौ फेजेननानै देरहासार जानो हादों। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बेनि क्रेडिटआ रायजो राजानिनो। गासैबो हारि माहारिनि मानसिफ्रानो दिनैहाय डेभेलपमेन्टखौ लुबैनानै गभमेन्टनो, जाय गभमेन्टआव दं, बिथांमोननो भट होदों। दा निर्मल कुमार ब्रह्मआ देरहानायनि उनाव गासैबो हारि माहारिनि मानसिफोरनोनो खामानि मावगोन, बे कमिटमेन्टखौ लानानै बिथाङा जेला गामि गामि हाबो बा गामिनि मानसिफ्रा बेखौ मोजां मोनदों, बरायदों। दा बिथाङा मावनांगोनबो, देरहाबाय जेला। हान्जा मोनसेनि केन्डिडेट इलेक्सन समाव जेखि बुंलाया, नाथाय दा देरहाबाय जेला बयनिबो खामानि मावनांगौ, एरियानि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौ। 2021 मायथाइयाव जोङो फ्राय 31,000 भटनि डिफारेन्सआव देरहादोंमोन। दा बे रेकर्डखौ सिफायनानै एबार 36,000आव फैदों, फ्राय 94,000 सामथिं, माने 95,000 टटेल, आरो बिपिएफआ 57,000। थांनाय 2021 मायथाइनि जि भट शेयार, बेनिफ्रायबो बहुद खमायदों बिपिएफआ। आरो एमपि इलेक्सनाव जि मोनदोंमोन बेवहाय, बेनिफ्रायबो फ्राय माने एमपिआवथ' जोंथ' मार्जिना खम जादोंमोन इउपिपिएलआ, नाथाय एबार जोङो गासिबो मार्जिनखौ सिफायजोबनानै, रेकर्डखौ सिफायजोबनानै मोनसे हिउज मार्जिनाव देरहासार जानो हादों। बेयो मोनसे देखायो जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसामाव जे डेभेलपमेन्टनि मोनसे बार बारदों, बियो रायजो राजाफोरनि गोसोआव हाबनो हादों। आरो प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसिआव जेरैबायदि मोनसे गोजोन थासारि फैदों, जौगानाय फैदों, बेखौ रायजो राजाफ्रा बरायदों गोसोआव। दा निर्मल कुमार ब्रह्मआ देरहालांनानै प्रमद बर'खौ मदद होगोन आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगो नांनानै सिडलीनि जौगानायनि खामानि मावगोन। अरुणदयनिफ्राय लानानै सिएम ट्रिपुल ए आरो मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता आसनि, गासैबो जे इन्डिभिजुवेल बेनिफिटखौ लानानै जे स्किमफोर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लन्च खालामदों, बे भारतनि खुनु जायगायावनो, खुनु रायजोआव जायाखै, बेयाव आसामावनो प्रथम। बेखौ लानानै रायजो राजाफ्रा जोबोद आसाबादि। दा जोङो देरहाबाय, इलेक्सन समाव जेखि बुंलाया, देरहानायनि उनावहाय बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि, बयनिबो बेनिफिटनि थाखाय जों खामानि मावनांगौ, आं बेखौनो खावलायो। आरो दिनैनि देरहानाया रायजो राजानि देरहानाय, एनडिएनि देरहानाय। आसामाव मोनबाबो सिटआव देरहानो थांगासिनो दङ। फैगौ 2026 सनावबो एनडिएनि दैदेननायावनो गभर्नमेन्ट जागोन आरो देरहासार जानो हागोन। गासै भारतआवनो नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जे एनडिएनि हावा, बेखौ रावबो होबथानो हायाखै। दा आसामावबो रावबो होबथानो हानाय नङा। नोंथांमोना गोबां भट लानानै देरहाबाय। 2025 मायथाइ बिटिसि बिसायख'थिनि माबा मोनसे सिगनेल जानो हागौ नामा बेयो? गासै बिटिसिआव मा जायो आं मिथिया, खिन्थु चिराङाव अपजिसना हाद्रि जाबाय, गैलिया, अपजिसना गैलिया। आरो बियो मोनसे गोरोन्थि राजनैतिक रणकौसल, खारन थांनाय एमपि इलेक्सन आरो बेनि उनावहाय जेनेबा दा बै एमएलए इलेक्सन, बे समावबो बिथांमोननि रणकौसला गोरोन्थिमोन। आरो हाग्रामाया दिनै एक्सुवेलि मा खालामनो नागिरदों, बेखौ रावबो मिथिया, गावनि दलनि मानसियाबो। मानो होनबा दाथ' मोनसे मित्र जटनि एलायन्सनि कालसार, पलिटिक्सआव बयबो एलायन्सआव थाङो, कंग्रेसआबो एलायन्सआवनो थांगासिनो दं। थ' बिपिएफआ हारसिङै देरहानो नागिरनाय जि मोनसे सिमां, बे मालाबाबो जाया। बे सोर एलायन्सआव थांगोन? दा बे कंग्रेसआवबो थाङा, फार्स्टथिं बे कंग्रेसजों सिं सिं आखाइबो हमलायो, फार्स्टथिं बियो प्रमद बर'खौ बिजेपिजों थाफानायनि दाय हमो, दायनिगिरि। प्रमद बर'आलायनो बिटिसिखौ बिजेपिनो फानबाय, खिन्थु बे बिजेपिनिनो मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे मोजां होननानै बाख्नायो, सर्बानन्द सन'वाला मोजां, बेखौ बाख्नायो, नरेन्द्र मदिया मोजां, बेखौ बाख्नायो। जुदि बिसोरबो बिसोर जोबोद मोजांबा, प्रमद बर'आ मोजां मानसिफोरजों थाफानाया मा गोरोन्थि जाखो? दा हाग्रामाया मा लुबैदों? बे बाथ्रायानो दिनै क्लियार जाया रायजोफोरनि गेजेराव। ओंखायनो दिनै मोनसे डाउट जादों रायजोफ्रा। आरो हाग्रामाया जे फिउचार गैला आरो बेहा मोनसे पलिटिकेल फिउचारबो गैला, बेखौ पाब्लिकआबो बुजिनो हादों। दा ओंखायनो आङो इलेक्सन समावबो बुंदोंमोन जे बे जुदि रणकौसलखौ सोलायनो हायाबा फैगौ 2025नि इलेक्सनानो लास्ट इलेक्सनबो जानो हागौ। दिनै आं बेखौ बुङा, मानो होनबा बिथाङा हयथ' नैबे रिजाल्टनि उनावहाय रियेलाइस खालामगोन, गोदान लामा लागोन। आंहा बुंनांगौ जेबो गैया, नाथाय चिराङाव बिपिएफआ हाद्रि जाबाय। आरो गेजेर समाव ज' जानायनिबो मोनसे सरसा जादोंमोन, बियो ज' जानायखौ उइदाउट कन्डिसनबा ज' जानो हायो, नाथाय हाग्रामा बिथाङा मानोबा कन्डिसन लगायदों, जेरै गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारबोनांगौ। जेखौ बिसोरो गावसोर एलायन्सआव थानाय समाव, कंग्रेसआव थानाय समावबो आरो बिजेपिजों थानाय समावबो बिथांमोना गभर्नमेन्ट गारना ओंखारबोआखैमोन। बेखौ प्रमदखौ गभर्नमेन्ट गारना ओंखारबोनो थिनदों। फार्स्टथिं सिबा सोर जागोन मागोन थिग जाखानांगौ। बेबायदि कन्डिसन जायोबा इउनिफिकेसननि बाथ्राखौ रायलायनांगौआ एसे आगान सुरनो गोब्राब जायो। दा ओंखायनो हानजायाव रायलायलायगोन आरो मोनसे जुदि दृष्टिभंगि बा साननाय हनायफ्रा सोलायलायनानै गोदान लामाजों आगान सुरलांनांगौ होननानै सानलायलायदोंबा इउपिपिएलआथ' रायलायनायाव जेबो खथि गैया। इउपिपिएलआ जेब्लायबो रायलायनो रेडि। प्रमद बर' बिथाङाबो रायलायनो अरायबो माने दरजाखौ खेंना होदों, आंहाथ' बुंनांगौ गैयानो। नाथाय बियो उइदाउट कन्डिसन जायोबा सो आवगायनो हागोन, नङाबा जेबो आवगायनो हाया।